जेबो गुड मर्निं गैया मानो बास दाहायनो बेड मर्निं बेड डे बेड इभिनिं बेड नाइट जागोन गुड मर्निं होननाङालै आंखौ जेबो गुड मर्निं होननाङा अमा राजा मा जाखो आयै मैया माथो नोंलाय सन्थलाखौ रायदोंबालाय मा रायलायखो आंलाय नोंहासो मा होननानै रायनानै लादों गोसोखांबानो जाबाय आरो आंलाय सन्थलाखौलाय मा बुंखोब्रा माथो दावस्रि देलायमोननि न'आव बायदिसिना बुंदोंबालाय नोङो सन्थलाखौ बेखौनो सन्थलाया थांनानै दुखु जाहैदोंनो आरो दा सन्थला मोननाव दंफैयोनो नोंना बिखुनजोआ दा बेखौनो आंनाव फन खालामनानै सोंहरदोंमोन आरो नुबायना आयै नुबाय बिजामादै उन्दैखौ बा खबर लाफाथारलै आसलथे मानो इसेबां अनोब्रा बे सन्थलाखौ आं हले देहायाव नांबायलै आं हले बेखौ पार्सनेल लाबाय आं बिराद दुखु मोनबाय खिन्थु मानो बास मानो साला बे सन्थलाया बिखुनजोखौ मा मुहुनि होखोलै नंनाय नङिनो खबर लाबाय थायो सन्थलाखौसो आरे आंसो टेनसनाव दंब्रा आंसो टेनसनाव आंखौ खबर लाना मानो आंखौ खबर लाया बेलाय दासो देलायसो माथो बास बा दिनै मा हले दिना देन्जार मोजां थांसिगोनलै आंलाय माला दाउ खावखो माला दाउ खावखोसो होननानै बुंदों नों आंनि दाउआ मा खालारनिमोन बेखौ नों खोन्थानो रोङाखै दाखालि खावखानानै लाजिबावदोंमोन नों आंखौ गिदोंमोन ना मैया हराव हगारबाय आं नोंखौ जौ फेनायखाय होननायखाय दाथ' नों जौ फेगाबाय दाउआ हरफिनदो नङाबा फैसाया रग' मोखाङाव गारलाना होदो आंनो मा नंखाय बाथ्रा बुङोलै जोंना बसआलाय मानो दाउ खावनांगौ बसआ दाउ खावनानै जाग्रा मानसि नामा नोंनि बसखौलाय नोंलाय मा मिथिगौ होलोखौ बुदां सिरि था दानो गासोनानै दाब्ला खालामना दोनजागोन आंजों अमा राजा दुथां फाख्रा फैसाया हर आंलाय माला दाउ खावखोब्रा आं गोसोआवनो गैयालै नोंनि दाउ सावनायनि फटक दं आंनाव गासिनिबो फटक थायो हा दाउ सावनायनि फट' हा जादोंबालाय सिमान लाबानो जाबायना नुबायना बिमायाबो आंनि लोगो नङा बिमाबानो नोंनि लोगो जानांगौ आयो सैथोजोंसो लोगो जानांगौ फैसा हर नङाबा दिगदार दं नों जोंहानि न'आव फैनानै आंखौनो डिस्टार्ब एसेबां गोहो जाबायना दाउस्रि आंनि दाउ जानायखौ आं सान्थि दोना माथो रखर नों मा सानदों दाउस्रि देलायनि दाउखौ जाखुमागोन खावखुमागोन दाउस्रि देलाया सिरि नुयै बायदि थाफ्लागोन फैसाया हर ओइ दाउस्रि देलाय नों जानला माला बुंफैलाबाय थानाङाब्रा जुदि दाउ जादोंबा हाफांबोथ' दंना बे हाफांखौ मानो बुङाखै हाफा नोंखौसो बुंदों नोंनावसो फैसा बि होननानै मा होनखो हाफा नोंखौसो बुंदोंथ' आरो बे हाफाङा आंखौसो फानलायबाय थांनाय सोंनि थां आरो फैसा हरग्रा आङो दाउ मासेनि दाम ओइ नेवला बेसेबां फैसा दं नोंनाव 500 सार 500 जाया खावनायनि जुरिमाना होनांगौ बेनिखायनो 1000 हर आंनो 1000 थाइसेखौ बिनि खाफालाव गारनानै होखादो 1000खौ आखायाव होदो केबास गुगोल पे खालामनानै हर दानो दिनैनो आके 1000 थाइसे गुगोल पे खालामबाय आं हुइना बाद लान्जाय टेम्पार बा लै माबायदि मानसिलै बे माबायदि मानसि बियो नोंहालाय बिनि दाउखौलाय मानो जाहैनांगौ जाखो आंलाय माला जादों आं जायाखै बिनि दाउखौ दोन नोंनाबा आखला गाज्रिखा राजा थबिरामसो माथो दिनै सान्थि होमालालै बिसोरो फिसालाखौ लानानै फैलायबाय नामाब्रा बास फिसालाखौ लानानै फैबाय हनै दे थफिराम अमा राजा मैयानि खोथाखौ गोसोआव दं दा मा खोथामोनब्रा आं दाना बावग्रा जाबायलै मानो बावनांगौ जाखो आंजोंनो जिरायगोन ओइ आसल जिराय बाबुआ माथो मालाबानो देरथारबाय मानसिनालाय देरबाय माथो खुगायाबो देन्जारलै आच्छा दे आंनि फिसालानि नामखौ मानो गांगा थफा लाथुफा दोना नामाथ' मोजां नङालै बियो मानो मोजां नङा जाखोब्रा एफा मोजां नाम मानसिजों लाबजों थफाबा समायथारदों दा आरो आं लाथफाखौ दोनाखैलै गांगा थफाल' दोनदों आं गांगा थफा बेनोथ' आंनि फिसालाखौ आंसो नाम दोनगोन नों दोननाङामोनब्रा आफा गांगा थफायानो मोजां नों सिरि थाथ'लै आबा सिरि थाथ' मा राजा दे नाम गोदाना दोनद' आच्छा बारु नाम गोदाना ना आच्छा गांगा थफा नोंसा नोमफाया गांगा थफाखौ बांद्राय फसायाखै जाहैबाय बेनिखायनो आं गोदान नाम दोननोसै बेनो जाहैबाय नरकासुर आयो नरकासुरखौनो दोनो बेलाय रायखससो दालाय जों रायखस जाथियावनो गोग्लैया होमबा जों रायखसनिनो फोलेरब्रा जोंखौ असुर होननानै बुङो असुर फोलेर बेसेबां मोजां जों फोलेरा मिथिबायना आरो बे नरकासुरा जोंनिनो राजामोनब्रा बर'निनो आग्लाया दे बेखौनो गोसोथोना लानानै मोनबाय दा जियानो जाया मानो आंनि फिसालानि नामा नरकासुर जानांगौ बास हाबाब नरकासुरखौलाय मानो दोननांगौ जाखो थफिराम गांगा थफायानो मोजां आं गांगा थफाखौ दोना माथो जाखो नाम नालाय नाम अमा राजा दोनबाबोथ' नोंनि फिसालानि नामा नोंसिनावनो थागोन हा अमा राजानाव थानाय नङाना
अमा राजाया दोनदों दोनाखै बेखौ रावबो थाल मोनबाय थाया हा नामा बे नरकासुरखौ दा दोनसै गांगा थफायानो मोजां नंमारगौना नंमाराब्रा नंगौ मानसिफोरा नाम दोननायजोंबो जौगायो जाला माला नामखौ जाला माला मानसिजों दोननाङानो गोदो जोंफोरा जाम्बा जाम्बिमोन नालाय जेबो नामफोरखौनो मोजां सम नायनानै दोननो रोङामोन जेखौ खुगायाव फैयो समबाराव जोनोम जाबानो समबारि समबारु दोनोमोन दाना मालाय नामबो मोजां मोजां दोननांगौनो नाम दोननायजोंबो मानसिफोरा जौगायोनो नंगौ नामा होमबा गांगा थफा लाथुबाया मोजां जाथारगोन ना बे नरकासुरनिफ्रायथ' मोजांसिन जागोन होमबालाय आं एसे साननोसै हाब बेनि खुसियाव आङो माबा मोनसे जाहोलांदोलै गैया आं मालाय माथो बुंबावनो बेथा गांगा थफा लाथुफायानो जाबाय दे हयनाबाद लान्जाय टेम्पाट पाट बेखौबो रोंबायथारो होमबा आखला नोंनिखौ लादोलै अमा राजा माथो बुंबावनो नोंनि खावसे नांनानै दं आं मालाय माथो बुंबावनोब्रा आं मानसियानो बिराद मोजां ना गथ'फोरा माबा मोनसे जानानै थांदो आरो जाथ'ला आइलालै गथ'खौ स्कुलाव नाम भर्ति खालामहैनांगौ आंहा दे होमबालाय आयै देन्जार बुजायबाय माथो नोंलाय थफेरांखौ दिनै बुजायनायनि खोथा नामा गोदोनि बुरिबाबो एसे एनै गियाना आंनावबो दं बे नरकासुरखौलाय मानो दोनथारनांगौ जाखो दोनबा मालाय माथो जाखोसै मोजांसो खोनादों आं नरकासुर नोंबो जावलिया बाथ्रा बुङो रा फन फैदों हाफां माबायदि मानसिलै नोंसो माबायदि मानसि अमा राजा नों दाउसो देलायनो मा होननानै खिन्थादों आं लायनो नोंखौ दाउ बुथारनो होदों नों मानो बिदि खोन्थानाय अमा राजा रागा जोंबाना गाज्रि नोंनि खर'खौ बुखावगोन मिथिबाय ओमफ्राय नोंसानि न'आव मा जायो आं जेबो मिथिला खोथाखौ बांसिन गोलाव खालामनायनि सिगां थाथ' आंलाय दाउसो देलायनो नोंखौलाय मा होननानै खिन्थाखो आंथ' नोंखौ जेबो खोन्थायाखैना खोन्थायाखैबा दाउसो देलाया आंनाव फैनानै नोंखौ मानो बुंनाय नोंसोरलायनो आंखौ दाउखौ जानो होदोंनो थिगबो गैयाना नों बायदि मानसिजों नों मालायखौ फाव फाननो एक्सपार्टथ' एसेबां आंखौ खर' गैयै सानथारबाय होमबा नोंनाव खर' दङ 10थानि खर' बाहायो नों मिथिबाय नोङो दाउसो देलायनो जुरिमाना होनो बानानै आंखौसो सिखाव खालामबाय आरोना आंसोलाय दाउसो देलायनिफ्राय दाउखौ खावबाय नोंनाव इसेबां गोहो जाबायना अमा राजा इसेबां गोहो जाबाय आं मानसिया सावलुं बावलुं जानो हागौब्रा होमबाबो गासैबो समाव आं थगायबाय थायाना आं नोंनि नामखौनो लायाखैलै नोंनि नामखौनो लायाखै आं नोंसोरला बेफोरबायदि आंखौ दाय हमनाङाब्रा मानो नोंखौसो बुंबावदों दाउसो देलायथ' नोंखौसो बुंनानै गालांबाय आंनि सिगाङाव मा बुंदों बियो नोंलायनो आंनाव फैसा बिनो होदों आरो दाउखौ जों सानैबो जादोंब्रा हाफां आंलाय नोंनाव फैसा बिनो होखागोन दा ओमफ्राय नोंलाय मानो आंखौ बुंनाय आंसोलाय दाउ बुथारनो होदों बे खोथाखौलाय आं बुङाखैलै आं बुंथाराखै मा थिगहाय फैसा होनांजानो गिना आंखौ थिनाखैथ' गाबागाव फैसा होनानै ला आंथ' दाउसो देलायखौ होना हरखाबाय होआलासिनो नोंसो सानैनि गेजेराव आं बेनिखायनो हाबनो बायो आं थाया होननानै बुंखादोंमोन ना जुदि ब्रा लाखिनानै साला बिदिसो आंखौ सिखावसो साजायदों गारनायाव गैयाहाय बांद्रायबा मा जाखो बस बे दाउसो देलाया साला मा खालामलायखो दाउसो देलायालाय आंनिफ्राय फैसा मोननो लुगैनानै देनजार बुद्धि साजायबायलै बिराद जाफुथारदोंना बे दाउसो देलाया जाबाय दे दा बेखौ नांजाबाय थानांला माथो खालामबावनोब्रा माथो खालामबावनो जेबो खालामनाङा साननैसो न'आवनो आराम थाथ'दो बेखौनो खालामनांसिगोन जेरावबो दा ओंखारथ'सै आं अजा सोलोंनो नागिरदों नै जालायबाय मा जात गोसोखांबाय थायो नोंलाय बिखुनजोनावनो सोंहैनि आं बे बिखुनजोआ बिराद अजा बाजाराव थाङोना बिखुनजोआ रागासो जोंदों नोंखौ मा होननानै लादों थांनि आं मा एरनानै होदों बे सन्थलाया जेरावबो दा थांसै होनबायना आं नोंखौ जेराव थाङो बेवहायनो मोनसे जाथाय जाबोयो न'आवनो साननैसो थाथ' आं न'आव थाबाय थाबा मोनजागोन नै बुंबा माबासो उल्था बुङो मावहैथां मा गोसो जायो मावहैखागोन अजा सोलोंनांगौआ बावनानैसो दं आंहा नेवला थां बे अमा राजाया मा खालामखुमायो गोजाननिफ्राय नायखुमाबाय था आं बसखौ जेबो जानो होखाया दे मोजां मा जाबावगोन बेजोंबो इलेक्सननि जेननायनिफ्रायनो मा जाखो आरो गोसोआनो थाइसेयाव थाला आरो प्रब्लेमफोराबो जोबनोनो रोंला आरो माबा अजासो सोलोंनो ओंखारबावबाय मा जाबावगोन आयौ बाला फावगालि साहाखौ गोथाव फुदुंथारदों माथो नोंलाय सोर फोरोंनाय नोंखौ आयानो फोरोंदों सिखाव खावनोबो फोरोंगोन बियो नोंखौ आं बुजियासै बुजिथ'नाय नङा नोंसा बिमायादि बेसेबां सोलेमाला देन्जार खाट्रा बुस्थु मैया जोंहानि न'आव थांनानै दाउ बुथारनानै जादों मा आं गैयि समाव मिथिबायना आं साहा फुदुंनो होननानै सिनि सापात नागिरहैबाय बायदों दखानाव बेवहायनो दाउखौ बुथारनानै जाबाय नोंनो बुंबाय फावगालि आं मा खालामनो दुखुथिया जिउ फैसा थाखा गैजा रोङा सप्तासेयावसो 500 थाखा गांसे नुयो आं अब्ला आंनि गोसोआ दुखु जाया दाउखौ आङो बिदै दैगोन फिसा जागोन फानहरगोन साननानै बेसे सिमां सुजुनानै आं दाउ फिसिबाय
लायसै नोंसाना दसे आं आइखौ बुंनानै नोंनो दाउ मासे हरनो होगोन हायो बाला नों इसेबां अनसुलि ओमफ्राय गोसो थोनाय हौवा दङना गैया मा थारिखआव जोनोम जादों नों 30 थारिखआव लायथे दुनियानि आनलाखि मानसि नों हौवा मोजां मोननाय नङा मा नों लुगैनाय बायदि हौवा मोजां मोननाय नङा नोङो बे नोंनि प्रब्लेम नङा नोंनि डेट अफ बार्थनिसो नों 30 थारिखआव जोनोम जादों नालाय नों हौवाखौनो मोजां मोनखाला मानो मोना आङो मानो होनोब्ला नोंसिना मुलांथिनि माने मुलाङा 1निफ्राय 9 नाम्बारसिम थायो मिथिबाय नोंना 30 थारिखआव नालाय लाथिख'खौ दानदो 3 जाबाय दा ओरैनोथ' 3 12 21 मानसिफोरा गासिबो 3 जाजोबो 12 थारिखनिया दाजाबदो 1 दाजाब 2 समान 3 जाबाय दा 26खौ दाजाबदो 2 दाजाब 1 थ' 21 13 सरि 12 ओमफ्राय 10 थारिख 30 थारिखआव जोनोम जानायफोरा हौवा गावसोरनि फसायनाय बायदि मोना आरो आनलाखि जायो हौवाफोराबो गोसो थोगोन साननैसोनो गारनानै थांगोन नों जेब्ला जि गोसो थोफुगोन हौवाफोरानो नागारनानै थांगोन नोंखौ नों हौवा मोजां मोननाय नंला फावगालि बे जोनोमाव नंगौ नामा मोनसेल' उफाय दंसै नोंनाव इसोरखौ सानफ्रामबो बुंबाय थादो आं बिराद हौवा मोजां मोनबाय होननानै इसोरनाव हौवा बिनाङा हौवा बिबा मोनासो इसोरनाव डाइरेक्ट बुंनाङोसो हे इसोर नोंनि अननायाव आं हौवा मोजां मोनबाय होनबानो मोनखाबाय आरो नंगौ नामा फुङाव सिखारबानो होनबानो जाबाय आरो उन्दुनायनि सिगां बास मोनबायबो नों हौवा मोजां जुदि गोसो होनानै नों हौवाखौ बियाबालाबो हौवा मोनला नों मा फोरोंगासिनो दाउसो देलाय आंलाय मा फोरोंदों मोजांखौसो फोरोंदों आं फावगालि थांलाय अनला देहैलाय जागोन दे मा फोरोंफैदों नोङो हे आंनि फोरोंनायखौलाय मा नांगौ बाल मानो हौवा मोननाय मोननि खोथाखौ बुंदों दा बैसो जादों नामा मालाय सम फैबा गावबागाव फसायनायखौ लागोन आयो बाला दा फरायफुनाय मानसिफोरखौलाय मानो बेफोरबायदि बुंदों जे गोरोन्थि मावबाय मावनानै थांखांबाय सिगाङावनो दा एसे बुजिदों फरायदों मा हौवाहाय बेलाय आइ बांद्राय बुंनाङाहाय बालहाफां दाउ सिखाव दाउनि फैसाया हरनोबा हर आं दाउखौनो बुथाराखै नाथाय जादोंथ' नों अमा राजाखौ बादा होनो हायोमोन ना अमा राजाखौ आंखि बादा होनो हायो मोनजागौबा बहा बादा होनो फैसाया हर आरो अमा राजाया नोंखौसो बुंदों हाफाङासो जानो होदों होननानै मा आंलाय माला बुंखो बेखौलाय बाराजाया बिदि बुंथारदों फोथायाबा सोंहरबानो जाबाय आरो नोंथ' मिथिखायो अमा राजाया माबायदि मानसि आरो अनोबा आंनो फैसाया हर लाजिनाय गैयै आंनि हौवानिफ्राय फैसा जानानै ब्लेकमेल खालामनानै बिदिसो बुंदों उल्था बेफोरबायदिसो बुंफैदों नों लाजिनाय गैया नामा नोङो दाउसो देलाय नों मानसिफोरनाव बेफोरबायदि फैसा बिबथिंबाय थाग्रा जासिगोन जेबो बालनि बुलनि गैया हायोबा दाउ गन्द्रानि दाउखौ लायजोबनांगौसो जेरैबायदि फैसा होनो दङ नोङो आंनि हौवाखौ फानदायनाया आरो मोजांसो बुंफैदों नोङो हो अमा राजाखौनो एरना गालांनोसै आं होमबाबो सान्थि थानो होआ बालां बिसोरखौ बेनिफ्रायथ' फैसा मोनखाला एसे अमा राजाखौनो एरना गालांनोसै आं बाला ओरैनोबाबो अमा राजाया आंनो फैसा होखायाखै हाफां खुगा जिब्लां अमा राजायासो बुंथारदोंबा नोंसोरलायनो जानो थिनदों हमनो थिनदों बेनिखायनोथ' आंबो लाजि गैया बिफैदों आरो बे अमा राजालाय आंखौलाय मानो बुंलाबायनांगौ जाखो आंलाय मा मिथिगौ आं थांनोसै अमा राजाया बिदि खालामथारदों आरो अमा राजाया बिदि बुंथारदों माबायदि मानसिबालाय माबायदि असाइस मानसि बियो रा दाहाय फन खालामनानै होनहरगोन आं मानो एरना होनांगौ बे दाउसो देलायनो गावहासो फार्स्ट दाउ लायनानै सावनानै जाफैनाया आंखौसो बुंबावदों बेनिखायनो आं बिसोरनि खाथियाव थानो बायो दाय गैयाबाबो दाय लगायथारो आजि गैयैफ्रा आयै दा नोंखौ जों न'आव लांनोसै एलबार्ट फिसा एन्टनिय'आलाय बियो न'आवनो दं आरो आयै नोंखौ बेलाव दिहुनबाय जेब्ला नोंनि केसखौबो क्ल'ज खालामगोन आं हामबायसै फिसा एलबार्ट नों जोबोद मोजां खामानि मावदों मेडाम फैदो क्लेoपेट्रा जि दुखु मोनदों आं नोंखौ जेलाव थानायखौ खोनानानै दिनखालिनिफ्राय नों जेलाव फैदों बै दिनखालि आं उन्दुनो हायाखै मिथिगौ ना हस्पिटालावबो दङमोन सोरबा दुथां फाख्रिया आंखौ गुलि गावहोदोंमोन नाथाय पुलिसफोरा आंखौ खबरखौनो लायासै मेडाम फैदो थांनोसै थां गारिखौ दिहुनै थां दाउसो देलाय मानो फैदों नों आं बुंखाबायानो ना नोंखौ जेलाव थानाय नुनानै आं जि खस्थ' मोनदों मानि थाखाय आयु बाला मा मानि थाखाय फिसालाया बिमाखौ जेलाव थिनहरनाय खौराङा आंखौ बिराद सोगाबदों सोर
बागै फिसालाया कि बिमाखौ जेलाव थिनहरो बेखौ साननानैनो बिखा बिख्लो उथुमाय माने मावग्लुंजोबदों आंना हायोबा आं नोंखौ इन्टारभिउ लानो हागोन नों आंजों इन्टारभिउ लाजानो ना दाउसो देलाय आंहा नोंजों रायलायनांगौ सम गैया बाथामिस दिनै नङा गाबोन नङा सानसेबाबोथ' खर' गंलायगोन नों होमबाना हासुलाखागोन आं दाउसो देलाय मानोबा फैदोंमोन आयौ आंखौ सिनायलाया आरोखि नोंनि रादाबखौ नायबाय थायो बेनिखायनो सिनायो आंनि गुलि गावनाय मानसिखौ नोंसोर नागिरना दिहुनगोन ना दिहुना नोंनि हासबेन्डआ मालाबानो कमप्लेन होफैदों जों मानसिखौ नागिरगासिनो आरो नों फैबाय मोजाङानो जाबाय जों मोननैसो कुइसन नोंनावबो सोंनांगौ मा सोंनो नोंहा सोरजोंबा सुथुर दङ नामा बा बै सानखालि सानाव मा जादोंमोन मा लोंदोंमोन बहा थांदोंमोन बेफोरनि बायदिसिना मोनफ्रोमबो डिटेल्सखौ खोन्थायोब्ला जों नोंखौ सोर गावदों बेखौ हमनो हागोन आं गावनो नागिरगोन गावनो रिपर्टार गावनो नागिरनानै नोंसिनि खाथियाव लाबोगोन मिथिबाय बेनिखायनो आंनि खर' जानाङा आं थांनोसै बे मानसिया थिगैनो दंना बेना मेलेमा एसे दैलावलावसो बेखौ बांद्राय एदावनानै लाजाया नंगौ नामा औ बानलु बेदां मानो थोरसि सुदों नोंलाय आं गावनो मावगोन ना बेसेबां मावबाय थानो नोंलाय बे मोनसे थोरसि सुनायाव आंहा जेबो थाङा बानलु बेदां नों मालाबाफोर न'आव खामानि मावदोंमोन ना मानो नांगौ बेफोरखौलाय आंनि मावनाय मावैखौलाय अब्लाबो सोंबाय आं जेबो नङा दे बेफोर फिसा फिसा खामानिखौ आं जेबो साना गावनि जानायखौलाय मावखानांगौ बानलु बेदां आं मिथिया नोंबा न'आव खामानि मावो ना मावामोन नाथाय नोंखौ बेफोरबायदि मावनाय नुयोब्ला बोरैबा मोनो जोंलारि बहा थांनो ओंखारलायखो नोंलाय हस्टेलाव हारसिं थांनोसै नामा औ आं नोंसोरखौ खस्थ' होनो गोसो गैला बेनिखायनो आं हारसिं थांनोसै हारसिं मानो थांनो आं दोनलांगोन नांथ'ला दे माने नांथ'ला आबिरखौ लिंहरखाबाय आं जागोन दे जोंलारि औ सेकिरि आं थांनोसै दिनै हस्टेलाव मानो साननैसो बेवहायनो थाथ' नांथ'ला दे आं गेजेर गेजेर ओंखाम जानो फैगोन आरो गोबां खामानि दङ आंहा आरो नोंसोरो दासिम आंखौ जेसेबां हेफाजाब होदों बेनि थाखाय थेंक इउ स' माच होमबा नोङो थांनो थाखाय थिरांखाबाय औ दे गेजेर गेजेर फैबाय थाबानो जाबाय जागोन दे आबिरखौ लिंहरखाबाय आं बहाबा थांनो नागिरदोंमोन नों ओरैनो लिंहरलाबायदों आं गोसो जानानै सफैखासिगोन बियो गाहायाव सेकेरि थाथ'दो अके थौदो माथो नायबाय थाखो जुदि थांनो गोसो गैयाबा थाबानो जाबाय ना दे बाय होमबा बाय थारैनो जोबोद मोजां नुयो सानैखौबो इसोरा बिसोर सानैखौ अराय खुसि लाखिथों बेनो आंनि थाखाय खुसि जागोन हाय लोगोफोर भिडिअखौ मोजां नुदोंब्ला कमेन्ट खालामनो दाबाव फैबाय थानाय समाव मा मा स्ट'रि जायो नोंथांमोना नुगोन हाखु दाखु जेबो नोंथांमोना एक्सपेक्ट खालामथ'नाङा मानोना नैबे लाब्रा कार्टुना गोबाव समहालागै हान्थिनांगौ दं गाबोन समफोरनो जोबा बेखायनो नोंथांमोना सानसेनि सानसे होननानैसो साननानै भिडिअखौ नाय लाभ इउ लोगोफोर फ्रम सिकिरि बाय